खुलुमबाय लोगोफोर, नै नोंथांमोना नैबेखौ नायदो। माने बेयो बिराद जारला आरो दा सहैनानै दङ। बिथाङा आथिङा थाबायनो हाया आरोना, थेवब्लाबो बिथाङा बिराद खस्थ' लायो। थाबायाबाबो बिराद खस्थ' बे खामानि मावो आरोना। नायदो लोगोफोर, नै बिथांमोना बिराद खस्थ' खालामनानै नै बिथाङा नैबेनो थाबायना बिदिनो माबायदि खस्थ' जुगिनानै थायो बिथाङा। अन्थाव बाथाव आरोना लोगोफोर, माने खामानि गैयैखाय बिदिनो हाजिरा मावो सिबाय। लोगोफ्रा भिडिअखौ नायनानै जाहाथे अननानै साबस्क्राइब खालामना होदो। बिदिनो मोजां मोजां नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ लानानै फैनो हानाय बायदि आरोना। दायो लोगोफ्रा मा सानो, बिथाङा नै बेबायदि बिराद खस्थ' खालामो आरो नै बिसोरबो बेबायदि खस्थ' लायनानै बिथाङानो थाबायनो हाया आरोना। थेवब्लाबो बिथाङा हाजिरा मावो, थाखा फैसा नांगौनि जुनै आरोना। स' लोगोफोर, बेखिनियावनो दोननो सानबाय। नोंथांमोना फैगौ समसिम मोजांथारै भिडिअखौ नुगोन आरो नेनानै थादो आरोना। बाय बाय।